एसे नाङै हेल्थ चेकआप खालामनाय प्रग्राम दं दिनै कलेजाव ओंखायनो फैग्रोनांबाय आं उफाय गैया जोबजासे नायबानो जाबाय भिडिअखौ अखानि थाखाय नोगोद खस्थ' मोनबाय ना मानसिफ्रा बुरजाथार नेहा हेम्ब्रम हेलौ लोगोफोर दासो सफैदों आङो थ' भिडिअआ एसेनोसैमोन भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' टाटा बाय बाय